बे खेबाव रां रुफा गारि मटर आरो आइजो गोमायाखै नाथाय मा गोमाखै जानो हागौ नोंथांमोना दुथां सिखावफोरखौ रां रुफा आरो गोबां गारि मटर खावनाय खोनाबाय नाथाय मबाइल टावार खावनायखौ नोंथाङा माब्लाबा खोनाफेरबायना थारैनो सोमोनांथाव आरो सानथावनो हायै सिखाव खावनाय बे खेबाव दुथां सिखावा रां रुफा आरो गारि गरा खावाखै नाथायबा 50 मिटार गोजौनि गंसे गेदेर मबाइल टावारखौसो खावदों दुथां सिखावा फारसेथिं मबाइल टावारा खावजादोंब्लाबो लोगो लोगो सोराङाव फैयाखै खमैबो 9 दाननि उनावसो सोराङाव फैयो मबाइल टावार खावनाय जाथाया बेबादि सोमोनांथाव आरो सानथावनो हायै जाथायानो जादों उत्तर प्रदेशनि कौशाम्बी जिल्लायाव कौशाम्बी जिल्लानि उजाइनि गामियाव थानाय खमैबो 10 टननिफ्रायबो बांसिन लिरथायनि गंसे 50 मिटार गोजौ मबाइल टावारा गोमादों टावारनि बेसेना खमैबो 9 लाखसोनि जागौमोन बे गासै जाथाया थांनाय 29 नभेम्बर खालि सासे टावारनि टेकनिशियाना टावारनि खामानि मावनो टावार थानाय जायगायाव थांनायनिफ्राय सोराङाव फैयो टेकनिशियाना साखाथिनि सुबुंफोरखौ लेंहरनानै सोंनायाव थांनाय 9 दानसोनिफ्रायनो बे मबाइल टावारा गोमाना दं होननानै साखाथिनि सुबुंफोरा फोरमायो गासै जाथायखौ लानानैनो साखाथियाव थानाय पुलिस थानायाव एफआइआर होनाय जायो नाथाय 10 टननिबो बांसिन लिरथायनि टावारखौ सोर आरो माबोरै खावनो हाखो बेखौ लानानै पुलिस बिफानजों लोगोसेनो बयबो सोमोनांदों बाजाजनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन